पेहेलगामनि जि हत्याकाण्ड जायो जे 28 जन जि टुरिस्टफोरखौ जायफ्रा दाय गैयामोन बिसोरखौ बुथारनाय आरो जि पाकिस्तानजों मदद होजानाय सन्त्रासबादिफ्रा बुथारदों होननानै दा प्रमाण जाबाय तो बे जोबोद दुखुनांथाव आरो बियो हयथ' जों साननो हायै रोखोमनि मानो होननानै बुङोबा दिनैनिफ्राय हयथ'बा माने 1983 बा 85 मायथाइफोरनि गेजेराव जानो हागौ आं एक्जाक्ट समखौ बावबाय जे जार्मानिनि माखासे टुरिस्टफोरखौ किडनेप खालामनानै बुथारनाय घटना बेनि समनिफ्राय लानानै दिनै जे 35-40 बोसोराव खुनु टुरिस्टनि सायाव एटाक जायाखै आरो जम्मु काश्मीरनि लकेल मानसिफ्राबो बुङो जे जोंनि संगादा भारतनि बै एक्सट्रिमिस्टफोरनि संगादा भारतनि आर्मि बा CRPFफोरजों जायो खिन्थु टुरिस्टफोरनि सायाव जेबो खालामफेराखैमोन बेनिखायनो हयथ'बा टुरिस्टफ्रा दिनै मोनसे शान्तिपूर्ण परिबेश फैबाय प्राय 2 बोसोर धरि हिंसा गैला काश्मीराव आर्टिकेल 370 को एबलिश खालामखांनायनि उनावहाय बावहाय दा इउनियन टेरिटरि जाबाय आरो लेफ्टेनेन्ट गभर्नरा शासन खालामदों दा थांनाय बाराव इलेक्सन खुंबाय अमर आब्दुल्ला चिफ मिनिस्टार जाबाय तो बे समसिमनि गेजेराव जिबायदि मोनसे शान्ति परिबेश नुदों ओंखायनो टुरिस्टफ्रा आं मिथिनायाव प्राय माने थांनाय बे बोसोरसेनि गेजेराव प्राय 10 लाखसो टुरिस्टफ्रा काश्मीराव बेरायहैदों दा बेनि गेजेराव प्राय 90%आनो इण्डियान आरो इण्डियानिफ्रायनो थाङो दा बे घटनाया जे दिनै इण्डियानि टुरिस्टफोरखौ धोरोम सोङै बुथारलायनाय जाबाय बियो काश्मीरनि इक'नमि जम्मु काश्मीरनि इक'नमियाव प्राय फैगौ 10 बोसोरसिमाव बिराद गाज्रि मोनसे प्रभाब गोलैसिगोन बिनि थांनानै थानाय मानसिफोरनि लिभलिहुड खारन काहिनिफोरखौ देखायदों सासे मानसिया गराय मासेनि बिगोमा बेजों सानसेयाव बियो 4-5 हाजार खामायो आरो मास मोनसे खामानि मावबानो सारा बोसोरनि माने इनकामा फैयो तो खुनु काश्मीरी मानसिफ्रा बे जाथायखौ मोजां मोनाखै आरो ओंखायनो बिसोर दिनै प्रटेस्ट खालामदों खारन काश्मीरी मानसिफोरनि उदैयाव जि जोना होनाय बायदि जादों बिसोर जिजों माने थांनानै थायो बे थांनानै थानाय लामाखौनो बन्द खालामबाय ओंखायनो बिसोर काश्मीरीफोरनिबो फ्रेन्ड नङा दे आर नट द फ्रेन्ड अफ काश्मीरी दे आर एनिमि खारन बिसोर काश्मीराव गन्दगल लगायनानै भारतबर्षआव अर जोंहोनायाल'नो बिसोरनि टारगेट काश्मीरी मानसिफ्रा मा जायो मा जाया बेखौ नाया ओंखायनो भारतनिफ्राय दिनै मोनसे गिदिर भारत सरकारा थांखि लानानै आर्मि CRPF NDA माने नेभि गासिबो नामायजोबनानै दिनै मोनसे वार माने जुद्धनि मोनसे थासारियाव फैगासिनो दङ तो बेखौ जोङो मदद होनांगौ जे एबारनो जानो हागौ काश्मीराव आरोबाव बेबायदि जाहाथे निसंस बर्बर हत्याकाण्ड जाहाथे खालामनायनि सुबिदा एक्सट्रिमिस्टफ्रा मोना तो बेबायदि मोनसे परिबेश भारत सरकारा खालामगोन दिनै मोनसे जुद्धआव नामायबाय बे साक्सेस जादों नाथाय आसामनि सासे सोद्रोमा आमिनुल इस्लाम बिथाङा गोरोन्थि बुंदों सासे कनस्टिटिउसननि सिङाव समायखिरा लानाय मानसि आरो पाब्लिकजों इलेक्टेड जानाय मानसि तो बबेबा मोनसे अर्गानाइजेसननि दैदेनगिरिफ्रा माबा बुङा बे आलादा बाथ्रा सासे MLA आ संबिधाननि हेंथायै बुंनो नाङा आयेननि हेंथायै बुंनो नाङा ओंखायनो दिनै MLA जायोबाबो बेखौ पुलिसफ्रा दिनैहाय संबिधाननि एगेन्स्टआव बा आयेननि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायनि थाखाय एरेस्ट खालामनो गोनां जाबाय बे टटेलि रं गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन
गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पोर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिशन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन